लोगोफोर आं दुमफाव बयजोंबो अनजाथाव दिनै लोगोनि सान एबा हेपि फ्रेन्डशिप डे आरो बयनिसिमबो हेपि फ्रेन्डशिप डे नि अननाय खुलुमनाय गोजोननाय जासिहरनाय थाबाय आरो लोगो साननि मुङाव मोननैसो बिबुंथि मानो होनोबा जों बयनिबो जिउआव सासे ना सासे ओरैबायदि लोगो थायो जाय लोगोआ नोंजोंनो थाफागोनबो जाफागोनबो बेरायगोनबो रंजागोनबो बेनिफ्राय नोंनि उनाव गुबुन सोरबा सासे लोगोनो नोंनि खोथाखौनो गाज्रि होननानै एरनानै हैगोन माया मिनिहैफिनगोन आरो नोंजों थाफाबा बै लोगोनि सोमोन्दै नोंनि सिगाङाव बुंफैलायगोन आरोना बिदिनो एरसन एब्रब खालामग्रा लोगोफोरनिसिम हेपि फ्रेन्डशिप डे मानोना बेफोरबायदि लोगोआसो थाबाय थायो मानो होनोबा लोगो मोजां लोगोखौथ' जों मोननो थांखाया खाफालजोंसो मोनो बेनिखायनो जोंनि जिउआव एरसन एब्रब खालामग्रा बैनि खोथा बुथुमनानै एकदमबारे थफ्ला बोनथुमनानै मालायनि सिगाङाव बुफ्रुनानै होग्रा लोगोफोरा थायो नालाय बैसोरनिसिमबो हेपि फ्रेन्डशिप डे आरो नङा होमबा आरो खाफाला मोजांबा जोंनि जिउआव मोजां लोगोबो थायो गाज्रि लोगोल' थाया बिदि नङा आरो अब्लाबो मोजां लोगोआ बहुत खम आरो गाज्रि लोगोआसो बांसिन बेंखननानै थायो जियानो जादोला आंनि जिउआवबो बेफोरबायदि गोबां लोगो दङ जाय आंजों लोगो जाफ्लायो नाथाय उनाव आंनिनो गुन गायो आरोना बेबो मोजां नङा दै गाज्रिसो स' बेफोरखौ बाद हो आंनि थार लोगोआथ' नोंसोरनो जै दिननिफ्राय बे पेजखौ अपेन खालामदों बा लाब्रा बड' कार्टुन चेनेलखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों अब्लानिफ्रायनो नोंथांमोननि सापर्ट हेल्प नोंथांमोननि थुलुंगा मोनदों स' बेनिखायनो आंनि जिउआव बयनिख्रुइबो इम्परटेन्स पार्टआ नोंसोरनो आरो नोंसोरनि थाखायनो बेखिनिसिम सफैनो हादों बेनिखायनो आंनि जिउनि बयनिख्रुइबो मोजांसिन लोगोआ नोंसोर गासैबो जाय लाब्रा बड' कार्टुनखौ अनसायो दे बिदिबालाय हेपि फ्रेन्डशिप डे मानि जायहा थार लोगो दङ बिसोरजों टाइम स्पेन्ड खालाम जायहा लोगो गैजा रोङा माने लोगो बानाय नाथाय मोजां लोगोखौसो बानाय दै रायखुमाग्राफोरखौ नङा आरो रायखुमाग्राफोराबो थिगसे रायखुमाबाय थादो बैनि खोथा थफ्ला बुनथुमनानै बैनि खोथा रायखुमाबाय थादो स' नोंथांमोननिसिमबो हेपि फ्रेन्डशिप डे आरो जाय लोगोनि गुबै ओंथिखौ बुजियो बिसोरनिसिमबो हेपि फ्रेन्डशिप डे बाय बाय लोगोफोर मा जाखो दाउस्रि देलाय माबा बिराद गिदिर खोथा मिथिबोबायना आं मा खोथासै माबाहाय हाराय बांखोजों हांग्रि मोन्दिजों थिगसे नांलायलायदों दिनै हा नोंलाय बोरै मिथिखोसै आंनो हाराय बांखोआ खोन्थादों आरो हांग्रि मोन्दिनि बयफ्रेन्डआ हाराय बांखोनो मेसेज हरदोंमोननो बेखौनो हांग्रि मोन्दिया मिथिनानै रागा जोंदों आरो ओमफ्राय सानैजों थिगसे नांलायलायदों हाराय बांखोआ आंनो खोन्थादों नोंसोरनो खोन्थानाङा होननानै बुंदोंमोन आरो थेवबो नोंसोरबो आंनि लोगो नालाय खिन्थाबाय दा नोंसोरो खिन्थाफिननाङा दे हाराय बांखोनो आंखौ खोन्थादों होननानै मिथिब्ला रागा जोंगोन हा खोन्थानाङा होननायखौलाय मानोथो खोन्थाफैखो नोंलाय खोन्थायाथ' सानदोंमोन नाथाय उदै सिङाव खोथाफोरखौ लाबाय थाब्ला गेस जायो आंहा बेनिखायनो खोथाफोरखौ मिथिब्ला खोन्थाफिननो गोसो जायो आरो अब्लालाय नोंसोर थाथ'दो दे आं थांनोसै नुबाय लोगोफोर बेफोरबायदिनो जायो लोगोआ लोगो साननानै खोन्थाबाय जोंनो खोन्थाफैलायबाय थिग बिदिनो बेफोरबायदि जाथाया गोदोबो जादोंमोन दाबो जागोन आरो उनावबो जाबाय थागोन बेनिखायनो गासैबो खोथाखौ गासैबो लोगोनो खोन्थाजोबनाङा अके बाय बाय लोगोफोर नेक्स्ट एपिसोडआव थाबैनो लोगो मोनफिनगोन